इसको क्या बोलता मासिका? क्या नाम है मेरे को पता नहीं हुआ। चंदा। पानी में पकड़ के अभी चंदा मछली। चंदा मछली अभी वो काट के खिला के खाएगा। लासै लासै खालामबा जाबाय। माथो खालामनो ज' मोखां नायलाय जानोसै आरो। थांलायनायबो गैया फैलायनायबो गैया, नुफेर मोननाय नंला मालाबाबो। ज' जानोसै ना मासे लाबोदां दैनिफ्राय हमना दासो। अबे दैयाव? बैयो फुख्रियाव जेनथेसो मोनदों बेखौ मा आंखौ नुना लाजिना खारदोंमोन। नायाबो लाजिलायथारो। आया लाजियानो। मानसिखौ नुबा लाजियो। बिगुर गैया, बिगुर दैलाय बिगुरा रोजाथार माथो। जारला जाबायना दाना बिगुरा। बिगुरा ओइ बे माबा सिखा फिसाजों माबालाय ना दाबाखौ नांगौ। जानोसै मोखां नायलाय जा बेवाइफ्रा साबोबाय। दालि जहल संनोसै, नाखौ एवना होनोसै। जाम्बा जाम्बा दालि जहल जायो नामा? माथो जानो? बे नाखौ जब जब बानायदोब्रा। नाखौ गोरानै फिस फिस एवगौमोन दा। मागोनि अ बैसागो। बैसागु बैसागु बैसागोनि मोखां नायलायलाय ज' जानोसै। बैसागुबाबो बेहाय मोसानाय गैया। जोंना रंजानाय मोसानाय होआनो इसोरानो बेलेग जाहैबा। मा इसोर नोंनालाय? जोंना राबन इसोर। मानसि जाग्रा जाया लोंग्रासो लोंग्रासो इसोरा। बोलो जाबाय बेलाय दा गबाय दा गबाय गबाय बेलाय दा आंबो रोंगौलै सार दाननो। बेलाय दानियाहाय ओरैहाय सिंखावबावनोसै रा र' सिखा एसे मालिस खालामनां। आंनाव दं दे सिखा फिसा गोबौआ। माथो ना गोदाग्रायानो जेबो होना। होख्लायदोंमोन। होख्लायदों। मावनाय समाव टाइम मोनारै रायज्लायनो। माबा अबेबा अबेबासो आखायावसो माबाना नालाय ना गोदानाया। गय दंफाङाव आसि दानना लानाय। बेलाय दा जाबाय दा नायालाय मोजांब्रा। जेबो माबा जाथ'वाखैना नाया। बिसोर बिदिनोलै जाम्बा होनबाथाय बिसोरखौ गाज्रि मोनो बिसोरो। ओंखायनो गावसोर जेरै बुंदों बिदि जानांगौ। उंल' होननानै ना उंल' होनांगौ। लाना फैनांगौलाय। लाना फैनांगौ। माबायाखैदां मानो गिदिर ना गाज्रि जाजानो गिदों लकेल खोमा माबा फानग्राया। सिला दंहैसैलै दानो लांफैगोन सिलाया। बिसिनाव माबा गैया बियो आसि गैया बे माबा दोननो माबा गैयाबानो बिदिनो माबायो बिसोरो गाज्रि जाजानो गियोबा। सानसेखालि बे नाखौ बेसेबां सेरनै ना आराय केजि लाबोनानै एकदम खनसेनो संनानै सबाइजों साननै जाखांबाय आं गोजां बोथोराव। सबाया मोजां जायो दा। बे खनसे जाजोबनांगौलै, खनसे जाजोबनो हायाबा दिगदार। दिगदार। फोरानजायाबो ना ना गिदिरा। ना फिसाबानो मानो इदि सिखाजों माबाजों बुनांगौ जाखो? बिदि हाना बिनि मा खामानि मावनायखौ गिलायलाङो आं। दानग्रायानो जायाखैलै। जाबाय दे। बिदिबो जागोन ना सार? जायोलै। जायोना? जायो। र' होमबालाय दोननोसै। मोनबा। मिरि दखान बायदिसो जानांगौ। सयथा। गाबोन नोंसोर माखासेयानो दोनदो। सातथा। आठथा। नौथा। 12था जायो। 10था। आंबो रोंगौलै सार, ना बेफारिमोन आंबो, बेदर बेफारिमोन आसामाव। आंना दाबो बावाखै आखाया। नुवाखै माबा दानो आङो। जाबाय। जाबाय जाबाय जाबाय। बिदिनो जानोसै, इन्जय लानोसै एसे। मैया बेबादिनो जि दरसे मोनजायो बेजोंनो जानाय बादि मोनखायोब्रा बिदिखौ। 100। आइयो। 100 मोनदो रंजा होमबालाय। बे खमबाबो बेयाव बे मा दाम बे केजि? बेयो केजि 200। 200? होमबालाय माबानो थांबायबो नोङो। बै माबा इसोरो माबा खालामदों। 170 110। बिसोरनि मानसिफोर भिडिअसो खालामहैदों बायदि मोनदां बिसोरखौबो। टिकटक। माबायाव दैयाव। टिकटक खालायदों बिसोर टिकटक। टिकटक। बिदिनो जानानै इलाय गारि लाबोलायदों। बेयाव दोनदों गारिखौ। टिकटक खालायदों। ओमफ्राय नासो बोहैदों नामा नंलायलायदों बेयाव दैयाव लाङि बोबाय नामा। नैबेयाव रावबो हाबा खोमा ना बांसिनानो? हाबाहाय हाबालै। मानसिफ्रा। हमो औ। बै दैखौनोथ' नायनो मानोथो थाङा माबा। दैयानो गैला। माबा लानानैलाय। बेबादि ना दङ सार बेयाव। बेयाव? औ बेबादि ना दङ। दा रावबो हमना मोना बेयाव। हराव बोरै हमनो नोंलाय जे नङाबालाय। सारबा मोना? बे सारनायल' जादों दा एलाव गैया। हा? सारनायखौनो गिदों दा आंबो सारफेराखै मालाबा खनसेल' सारहैदां। मोनदों ओमफ्राय? मोनदोंमोन फिसा फिसा मोनदों आरो। ओमफ्राय जे सारग्रा जायगायाव माबा जाबाय बादामालि खाबाय हाग्राया जमा जाफैजोब्बाय ओरैहाय। आदसा। दा जे सारजाला बेयाव। हरा सानदा थांनायाबो गाज्रिलै। जानाया देरसिन नङा। जानाया देरसिन नङा बायना जानायस्रा। खिन्थु बायनाबाबो जाबाबो मोनजालांबाय थायो। Hey dosto, welcome to Ajay village channel. চাই ল'বি এতিয়া বাদাম ফেক্টৰী, বাদাম মেচিন, বাদামটো খুন্দি আছে। আপোনালোকে চাই পিনি ভাল লাগিলে ভিডিঅ'টো লাইক অৰ শ্বেয়াৰ অৰ কমেণ্ট কৰি দিবি। চাবি বাদাম ফেক্টৰী আহিছোঁ মই খুন্দাপুৰত। এইটো ইহঁতে বাদামটো কাটিছে, চাবি ভালকৈ কেনেকুৱা ওলাইছে। এইটো ভালকৈ চাই লওক। এইটো কালি আকৌ ইয়াৰ পৰা ওলোৱাটো চাবি, এই ইয়াত দালি আগৰ ওপৰত তাৰ এইটো চা, এইটো ধান খুন্দা নিচিনা আছে না, ইয়াৰ পৰা এনেকৈ আহি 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 এনেকৈ তলত এনেকৈ গিৰি যায়। গিৰি যোৱাৰ পিছত তাত কালি এইটো মাজত একটা আছে না মেচিন, এইটো কাৰেণ্ট মিটাৰ বক্স ওচৰত ইয়াত চা, ইয়াত এইটো মেচিন লগত সিহঁতে সোমাব, তাতে আকৌ চালনী মাৰি পিনি ইফালে পৰা আহি যাব, আহি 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 ইয়াৰ পৰা আহি যাব, ইফালেও ওলাব আৰু ইফালে ওলাব আৰু তাৰ পৰা তাত চালনী অহা চামৰাকেইটা বাকলিকেইটা চব ইফালে আহি পিনি ইয়াতে চব জমা হ'ব, ইয়াতে চাফা কৰিব সিহঁতে। ঠিক আছে, আপোনালোক ভিডিঅ'টো লাইক আৰু শ্বেয়াৰ কমেণ্ট कर दियो। दिनै लोगोफोर आंनि अजय भिलेज ब्लग दिखौ लाइक और साबस्क्राइब खालामना होदो। मोजाङै नायदो नै जोंना एन्जर जाग्राया चुवा चुवा बिसारि चुवा चुवा আৰু লাগিব না ভূত লাগিব না এতিয়া চাৰিটাই হৈছে, পাঁচটা হৈছে যেনিবা, পাঁচটা ছয়টা হ'ল, ছয়টাই ধৰক অলপ লাগিব আৰু। खोमायानो बुंजोबखायो दावरावा खटक खाटाक खटक खाटाक खटक खाटाक होनखायो। बेयाव माने थल्ल' थल्ल'बो गखायो आरोना। बैयाव बारा गवाखै आं दानि नायनाया एसे माबा जादों, फेल जादों नायनाया। बेयाव हनै गखायो बांसिन थल्ल' थल्ल'नो। गनायबो साबसिन गयो आरो। नोंथांमोना नायनानै लाइक आरो साबस्क्राइब आरो शेयार खालामनो दाबावथार दै बे भिडिअखौ। ইয়াতে উঠিব পাৰে, ইয়াতে উঠি পিনি চাব পাৰে। ৰ, ময়ো উঠি পিনি চাম ৰ। অ नायदो नै नै माबायदि फैयो। এই একটা একটা লাইনত আহি থাকে না। আচ্ছা, এইটো প্ৰায় একটা একটা লাইনত फथाय থাকে এইটো। बै गुफुर नुनाया ना, बेयावनो लाइन लाइनाव हाबना फैयो नै। ওপৰত আছে, ওপৰত এইটো এনে ঘূৰি থাকিব যিমান সিমান এটা এটা আহি থাকিব লাইন লাইন। সৰু সৰুটো কেতিয়া দুইটাও আহে, ডাঙৰটো একটা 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 আহে। অ মানে ডাবল ডাবল আহিলে এটা কাটে, এটা নাকাটে। এইটোতে আৰু একবাৰ ডালিবলগীয়া হৈ যায় না। ইয়াতে চাই ক'ৰবাত ক'ৰবাত দুইটা দুইটা আহিছে। অ একটাতো তাতে গিৰি আহে না, নাকাটাটো, কাটাটো অকল ইয়াত আহি আছে। ইয়াত কাটাটো ইফালে আহি আছে। তাত লাইনত নিগিৰে চাইডত গিৰি গ'লে তলত নামি যায়, ওলাই যায়, এইফালে ওলাই যায়। ক'ৰবাত ক'ৰবাত দুইটা দুইটা আহিছে, মই দেখিছোতো। ঐ এইফালে দুইটা আহিছে। এইটো মিলাব লাগে আৰু সৰু ডাঙৰ, সৰু ডাঙৰ এইটো মিলাব লাগে। সৰু হ'লে একদম ডাউন কৰি দিব লাগে, ডাঙৰ হ'লে ওপৰ কৰিব লাগে আৰু না। ডাঙৰ হ'লে थोड़ा ऊपर কৰি দিব লাগে। নাই, বঢ়িয়া। আৰে আইডিয়াটো কেটেক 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 কিমান চাইছে কৈছে। মেচিনটো চাই লওক ভালকৈ। ইয়া দেখাই দিছোঁ মই ওচৰত পৰা, চাই লওক। বঢ়িয়া, बिराद इन्टारेस्टिं भिडिअ आरोना बेफोरो। बिसोरनि माबायाव लाइभआव बिसोर बिन्दास सानै थायो दा, बरिया मावखायो। नै लाइन लाइननो मारै थाङो सिङाव। आं बैथिं लांदोंना, बे ओरै फिदिंनानै बैनो गबोनायखौ ओरै लानानै थाङो। नै सेन दङ, नै बे सेनखौ नायना ला। नै बे सेनजोंनो फिदिंबाय थायो आरोना। दालिब बरिया। बेयावबो बेयाव बारा दाना खोमा नै, बेयाव बांसिनानो साइडआव बेयाव खनायाव जमा जाना थाबाय। केमेरायाव नुवाखै जानो हागौ आंनाव, न'आव बांसिन थाफैबाय आरोना। बैनाव गैया एसेबां। बे लासै दानो, ओमफ्राय बेयाव एसे खमजुर खोमा मेचिना। नै बेयाव बारा गैया, नै बेयाव खम। बरिया गिदिरथारलै, ओरैबो बेगै बेग दंबावो नायदो। फुरा बे बिगुर गोजासो सोना लांनाय। इ साब सामब्रा दालिब नाजाले। চাই ল'বি, চাই পিনি মোৰ ভিডিঅ'টো ভাল পালে লাইক অৰ ছাবস্ক্ৰাইব শ্বেয়াৰ অৰ কৰি দিবি দেই মৰমত। এইটো বাদাম ফেক্টৰীটো ভাইটিটো কৰি আছে। এইটো কিমান কষ্ট আছে ইয়াতে কাম কৰাটো। ৰাতি এতিয়া খাটি থ'ব, কালি ৰাতিপুৱা ইহঁতৰ কাৰণে ইজি হৈ যাব। এইটো কাৰণে ইহঁতে আগতে ৰাতিতে অলপ নিজৰ কামটো হালকা কৰি লয়। এতিয়াতো নুঘুমাই, 6টা 7টা 8টা 9টালৈকে ইহঁতে অলমষ্ট এইটো কামটো ৰাখি কৰি থৈ দিয়ে ইহঁতে। তাৰ পৰাই ইহঁতে কালি ৰাতিপুৱা 7টা বাজিত উঠি পিনি 4টা 5টা বাজিত খতম কৰি দিয়ে। ইহঁতৰ কামটো মেচিন চলোৱাটো অলমষ্ট কিবাতে হৈ যায়, 2টা বাজি ইয়াতে কামটো খতম হৈ যায়। হ'লে কি অলপ চাফ চাফাই কিবা কিবি কৰি পিনি 3টা 4টা হৈ যায় আৰু এনেকুৱা। আৰু মাইকীবিলাক ইয়াত কাম কৰিবলৈ আহি একটা একটা টেবুলত, এইবিলাকক চব ইহঁতে মদত কৰি দিয়ে আৰু ইমান। এইটোৱে আৰু ইহঁতৰ কিবাটো কামটো। এই বস্তুবিলাক।